आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय। लोगोसे खौरां नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय जों खोब गोजोनथाव बाथ्रा थांनाय 15 सेप्तेम्बर 2022 मायथाइयाव जे आदिबासिनि गेजेराव भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायजों जे आदिबासिनि मोनबा जे सोमावसारग्रा आफाद, बे आफादा थांनाय 15 सेप्तेम्बर 2022 मायथाइयाव जे मोनसे गोजोन गोरोबथा जोङो मोननो हादों। आं बे गोजोन गोरोबथा खालामग्रा दैदेनगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर जासिगोन। आङो रुनिकाटा टाउन कमिटिनि जानानै आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा आं साबायखर जासिगोन। दिनैहाय जोङो खोब गोजोननाय मोनदों जे थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जे बर'फोरजों जे मोनसे गोजोन गोरोबथा जे जानानै थांदों, बे गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावहाय दिनैहाय जोंनि नैबे बिटिआरनि सिङाव, आसामनि सिङाव बा भारतनि सिङाव मोनसे आदिबासि जे सोमावसारग्रा मोनबा हान्जाजों दिनै भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायजों मोनसे गोजोन गोरोबथा जानानै थांदों। जोङो मिजिं खालामगोन बे गोजोन गोरोबथाया जोंनि सानथालि कमिउनिटिनि थाखाय बा सानथालि हारिनि थाखाय मोनसे गोजोन मोनसे गोरोबथा जानो हाथों आरो जौगानायनि मोनसे गोरोबथा जानो हाथों, बेखौ जों मिजिं खालामो। आरो बे गोरोबथानि गेजेरजों जोंहा माखासे मोजां मोजां दफाफोर बाहाय जोङो निसय मोननो हादों होननानै जों बुंनो हायो। दा जोङो नुदों शेड्युलिं अफ आदिबासि कमिउनिटिस, जे आदिबासि कमिउनिटिसआ निसय गावसोरनि लुबैनाय बायदि बे दफानि गेजेरजों निसय जौगानाय फैनो हागोन, बेखौ जों मिजिं खालामो। 2 नम्बराव जों नुदों आदिबासि वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिल, जे बिथांमोना मोननो थांगासिनो दङ। दा बिनि गेजेरजों निसय आदिबासि हारिया मोनसे जौगानायनि मोनसे लामा बेखौ मोननो हागोन, बेखौ जों मिजिं खालामदों। आरो 3 नम्बराव जों नुदों रिजार्भेसन इन एजुकेसन एन्ड इमप्लयमेन्ट। दा बिथांमोनहा माखासे रिजार्भेसन सोलोंथाइ बिथिङाव आरो साख्रि बाख्रियाव निसय बेबायदि मोननायनि जे राहा, बे गोरोबथानि गेजेरजों निसय मोननो थांगासिनो दं, जों बेखौ नुनो मोन्दों। आरो जोङो नुनो मोन्दों रिहेबिलिटेसन एन्ड रिसेटेलमेन्ट अफ आर्मस केडार्स, जायफ्रा दिनै 27 बोसोर बिथांमोना हारिनि थाखाय नांबाय। बे नांग्रा जोंनि मावथि बिथांमोना निसय थांनानै थानायनि मोनसे सुबिदा बे एकर्डनि गेजेरजों मोनगोन, जों बेखौ मिजिंथिदों। आरो जोङो नुबावदों प्रमसन अफ कालचार, लेंगुवेज एन्ड कास्टम। दा बिथांमोनहा मोनसे जाथि हिसाबै दिनै बिथांमोनहा राव दं, थुनलाइ दं, हारिमु दं, बेखौ निसय जोथोनै लाखिनो थाखाय बा फोजौनांगौनि थाखाय नैबे एकर्डनि गेजेरजों निसय जाफुंसार जागोन, बेखौ आङो मिजिं खालामदों। आरो जों दिनैहाय नुनो मोन्दों যোৱা 15 ছেপ্টেম্বৰত কেন্দ্ৰ চৰকাৰ, ৰাজ্য চৰকাৰ আৰু 5টাকৈ আদিবাসী বিদ্ৰোহী সংগঠনত শান্তি চুক্তি স্বাক্ষৰ কৰিলোঁ। কিমান আশাবাদী, কিমান কি ক'ব দাদা? হয়, মই আজিৰ দিনত বহুত আনন্দিত, কাৰণ আমি বহুত সংকটজনক আছিলোঁ আমাৰ কাহিনীবিলাক। সেইটো লৈ আমি বহুতে চেষ্টা কৰিছোঁ আৰু আমাৰ বৰ্তমান বিটিআৰ লেভেলৰ যিটো CM আছে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া, লগতে আমাৰ অসমৰ CM মুখ্যমন্ত্ৰী আমাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, তেখেতক ধন্যবাদ নিশ্চয় দিব লাগিব। ইহঁতৰ সহায়ত, ইহঁতৰ বলিষ্ঠ পদক্ষেপত যোৱা 15 ছেপ্টেম্বৰ 2022 আমাৰ ভাৰত চৰকাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া নেতৃত্বত আৰু লগতে আমাৰ ভাৰতৰ গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়া অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াৰ সহায়ত আৰু অসমৰ ডাইনামিক লিডাৰ যিটো আমাৰ CM হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ সহায়ত আমাৰ যিটো আদিবাসী শান্তি চুক্তি হৈ গ'ল, যিটো একৰ্ড হৈ গ'ল, সি তাত আমাৰ বহুত খোজ আছোঁ। মানে এনেকুৱা ক'ব পৰা নাযায় যে এনেকুৱা খুচি লাগিছে, কাৰণ যোন জেগাত আমি আছিলোঁ তাৰ পৰা সিহঁতে আমাৰ সেই একৰ্ড থ্ৰু দি বহুত আগত লৈ গৈছে। আমাৰ যিটো ঐতিহাসিক চুক্তি হৈছে, সেইটো কাৰণত আমাৰ ছিগনেটাৰীৰ লগে লগে আমাৰ অসমত যিমানকেইটা আদিবাসী আছোঁ, লগতে আমাৰ ইয়াত আদিবাসী ক'ব গ'লে চান্তাল, ওৰামৰাৰ পৰা আমি বড়ো ভাই যিমানকেইটা আছোঁ, চবেই আমি এটা প্লেটফৰ্মত আহিছোঁ আৰু সেইটো লৈ আমি উন্নতিৰ পথত যাম আৰু ভৱিষ্যতত ভাল কাম কৰিম এই একৰ্ডৰ থ্ৰু দি।
আমাৰ বহুত আশাবাদী এইটো কাৰণে বহুত আদিবাসী যি সমস্যা আদিবাসীসকলে যিবোৰ সমস্যা আছে এই সমস্যাসমূহ আপোনালোকে শান্তি চুক্তিৰ যোগেদি সম্পূৰ্ণ কৰিব পাৰে বুলি আপোনালোক আশা কৰিবনে? হয়, নিশ্চয় গেৰাণ্টি। এইটো হ'ল আমাৰ প্ৰচেষ্টা, যিটো ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰৰ লগত আমাৰ যিটো সমিল প্ৰীতি আৰু যিটো আমাৰ আলোচনা আৰু যিটো আমাৰ কাম যদি স্পীড গতিত যায়, তেতিয়াহ'লে আমাৰ একতৰ যিমানকেইটা দফা আছে অতি সোনকালে কমপ্লিট হ'ব, আমাৰ আশা আছে। থেংক ইউ।